चित्र जावदों चित्रखौ मोननो बिराद गोब्राब जावब्लाबो मोना नै एसेल' मोनबोबाय दैजों सुना लाबाय आरो बेखौ सैहबावबाय दाना जाबाय बिराद गोथाव चित्र जादों जानो गोथाव मोनो बारा देरथ'वाखै दाबो फिसा फिसायैनो दं सप्ता खननै बा खनथामसो नांगोन होमबा गिदिर गिदिर जागोन जानो बिराद गोथाव खि गोसोम जानायाव बेखौ जायो सोरबा सोरबा खि गोसोम जानायाव बेखौ जाब्ला मोजां जायो होनना बुङो जानो बिराद गोथाव